गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो बे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रामखौबो बे बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय बे बोसोनजों गाव गावखौ जिउआव लुखांनायनि थाखाय इसोरा साफ्रामनोबो बोर होथों साफ्रामनिबो लाइफआव साफ्रामनिबो नखराव अरायसम लोगोसे थानानै जेब्लायबो दैदेनथों फै दायो बोसोननि फारसे थांनि दिनै गोबाङानो सानो आरो गोबाङानो बुङो आंनि दुखु खस्थखौ नुनानैबो माथो इसोरा आंखौ हेफाजाबखौनो होला माथो इसोरानो गैया खोमा आं एथ' बुङो इसोरा माथो आंनो फिनखौनो होआ इसोरा माथो बेंगा बादिसो थायो खोनाबाबो खोनायै बादि मिथिगौना बोसोना मा बुंदों जेसायानि लिरनाय चैप्टार 59 verse 1 आरो 3 आव नाय फोरबुनि आखाया गुसुं नङा जे बियो बिजों बासायनो हाया एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया आन्थाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया मानोना नोंसोरनि आखाइफ्रा थैजों आरो नोंसोरनि आसिफ्रा इनाय खामानिजों खालाय जाबाय नोंसोरनि गुस्थिफ्रा नंखाय रायज्लायो आरो नोंसोरनि सालाया सोलायनाय खोथा सावरायो दिनै नोंथांनि पाप खामानि मावनायनि थाखायनो इसोरा नोंथांखौ हेफाजाब होआखै दिनै इसोरा नोंथांखौ अनो नाथाय नोंनियाव थानाय पापखौसो बियो मुगैयो दिनै नोङो इसोर हामजायै खामानिखौ मावबाय थानायनि थाखायनो नों इसोरनिफ्राय बेसेबा गोजानाव दंहैयो जायनि जाहोनाव नोंनि रावा इसोरनिसिम थाङा इसोरजों खोनासंजाया मानोना नोङो थगायनाय बाथ्राफोर नोङो बुङो फारसेखै नोङो इसोरखौ बाख्नायो फारसेखै नोङो इसोरनाव आरज खालामो आरो बे खुगाजोंनो नोङो फारसेथिं थगायो रायखोमाज्लायो गाज्रिखौ जायो लोङो जायनि जाहोनाव इसोरा नोंनो फिन होआ नोंनो बोर होआ इसोरा नोंखौ हेफाजाब होनो नागिरो नाथाय नों पापावनो गादि लानानै थाबाय थायो इसोरा नोंनो थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौ खोन्थानो नागिरो नाथाय नों खोनासङा इसोरा नोंखौ फोरोंनो नागिरो नाथाय नों फोरोंजाया नों गावनि बोलोआव सोनारो नों गावनि धोन सम्पति थाखा फैसायाव सोनारो नों गावनि गियानाव सोनारो नोङो इसोरनि रावखौ इसोरनि बाथ्राखौ नों खोनासङा नांगौ समावल' नोङो इसोरनि खाथियाव फैयो जायनि जाहोनाव इसोरा नोंनि बुंनायखौ खोनासङा नोंनि गाबज्रिनायाव सेङा नोंखौ हेफाजाब होआ जायनि जाहोनाव बोसोन बिजाबनि लिरनाय 1 अध्याय 25 निफ्राय लानानै 28 पदसिमाव बुंदों आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै बिनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा जेब्ला गिथावथाव बारहुंखा बादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन आन्थाय आङो सेंनाय नङा जेब्लायबो नोंसोरो आंखौ नागिरगोन आन्थाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा आरो 29 आव बुंदों मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबुनि बोसोनखौ लायाखै बे इसोरनि बोसोनखौ खोनासङैनि थाखाय बे इसोरनि बोसोनखौ मानिनानै सलियैनि थाखाय बे इसोरनि बोसोनजों दैदेनजायैनि थाखाय जायनि जाहोनाव नोङो दुखुआव गोग्लैब्लाबो निदानाव गोग्लैब्लाबो आनजादाव गोग्लैब्लाबो सैनांब्लाबो इसोरखौ नोङो गाबज्रिब्लाबो नोङो मोननाय नङा मानोना नोङो जेब्लायबो नोंनि हास्थायनाय बायदि थाबायदों नोंनि लुबैनाय बायदि नोङो मावदों नोंनि गोसो बायदि नोङो जादों लोंदों बेरायदों नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों बेखौ नोङो फंसेबो खोनासङाखै फंसेबो नोङो मानियाखै जायनि जाहोनाव इसोरा नोंखौ हेफाजाब होआ जायनि जाहोनाव नों गाबज्रिब्लाबो सेङा नंगौ नोङो दुखुआव गोग्लैदों नंगौ नोङो सैनांदों आनजादाव गोग्लैदों नाथाय अब्लाबो नोङो इसोरनिफ्राय हेफाजाब मोनाखै मानोना मोजां थानाय समाव नोङो इसोरखौ नागिराखै मोजां देहा थानाय समाव नोङो इसोरनि खाथियाव फैयाखै नाथाय जेब्ला नोङो दुखु खस्थ'आव गोग्लैदों जेब्ला सैनांदों अब्लासो नोङो इसोरखौ नागिरबायदों बिनिखायनो इसोरखौ मोननो हानाय समावनो नों बेखौ नागिर बिनि खाथियाव फै नांगौ बोथोराव नांगौ समाव नोंनि दुखुआव नोंनि निदानाव नोंनि सैनांनायाव इसोरा नोंखौ हेफाजाब होगोन बे जेब्लायबो थामथि नोंनो हेफाजाब होनो नोंखौ दैदेननो नाथाय दिनै नोंनि पाप मावनायफोरासो नोंनि थगायनायफोरासो नोंनि लोंनाय सोबनायफोरासो नोंनि रायखोमालायनायफोरासो दिनै नोंखौ इसोरनिफ्राय बेसेबा गोजानाव बोखानानै लांदों आरो जायनि जाहोनाव बोसोन बिजाबनि लिरनाय चैप्टार 3 verse 33 आरो 34 आव बुंदों दुष्टनि नखरखौ फोरबुआ साव होयो आन्थाय धोरोमियानि नखरखौ बियो बोर होयो निन्दिग्राफोरखौ बियो निन्दियो आन्थाय गुरैफोरनो बियो दया दिन्थियो